सासे आर्टिस्ट जालायनानै बे थेफा 12 बोसोरनि गथ'जों बोरै लाइन मारिखो आसरित खोथा। हाय हेल' लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरोना, सिगां साननैसो सिगां गोबां भाइरेल जागासिनो दंमोन आरो बे भाइरेलखौनो लानानै नैबे नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था। थ' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौथ' मिथिखाबाय जानो हागौ, बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै, नङा होमब्ला? थ' होनब्लालाय लोगोफोर, मानोथो आरो पेक बुखिबाय थाबावनो, नङा होमबा? थौदो डिसक्लेमारखौ लागायदेरनोसै, नोंथांमोना नायलांदो। दाखालि साननैसो सिगां थांनाय कल रेकर्डिं भाइरेल जानायखौ लानानैनो 12 बोसोर बा 18 बोसोर बैसोनि सिख्लाखौ लानानै कल रेकर्डिंआव बायदि रावजों बुंहरनाय बाथ्राखौ लानानै नैबे आबौआ बा बाजैयानो होननानै बुंसिगोन आं नोंथांमोननि सेरावहाय, नङा होमब्ला? बिथां आबौआ अनिल नार्जारिखौ माबायदि रिप्लाइ होदो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। आं बे आबौआ रिप्लाइ होनाय बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय भिडिअनि क्लिपखौ ससे देखायनानै होनि, नोंथांमोना नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन आरोना। जाम्बा जाम्बिबो भाइरेल, गोरोंनिबो भाइरेल। जाम्बा जाम्बिखौथ' माथो बुंबावनो, बिसोरथ' गग' गागाय भाइरेल जाखायो। गोरोंफ्राथ' साननो नांगौना एसे। सासे आर्टिस्ट जालायनानै बे थेफा 12 बोसोरनि गथ'जों बोरै लाइन मारिखो आसरित खोथा। गावनि फिसाजों समान जाहैयो बे 12-13 बोसोरनि गथ'आ। बोरै एफा गाज्रि नोजोरजों नायनानै बेफोरबायदि सोंहरलायखो नोंलाय? लरग' नङाबालाय माथो, गावनो लासिंसिं खालामना लायो। बर'ना हनै लासिंसिं जाबायना, एसेबां फेमास मानसिफ्रा। सिसि बबे मेलेमजों साननानै बेफोरबायदि लाइन हरखो नोंसोरलाय? ग्रहफोर दोङो बियो, मोजां दानगारनानै ला। जाम्बाफोर, गोथे ग्रहफोर नाङा दंमोन खोमा, नांबायना गोग्गोमैनो। आलाखौ खालि बर'आल' भाइरेल जायो, गुबुन हारियानो गैला खोमा फेसबुकआव, बर'निल'सै खोमा। आंथ' सन्देहआनो बर'निल'सै सानबाय आङो फेसबुकखौनो। ओंखायनो सोरांबानो फेसबुकआव बर'निल' भाइरेल जायो। थात्स मा जाबावगोन, हाय खाफाल बर'फोरजों। खर'फ्रानो जुजाय जाजोब्बाय। ओमफ्राय बे गथ'नि बिमाफ्रालाय माबायदि, आं नायनो गोसो जादोंमोन। एफा 12-13 बोसोरनो थ' लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोल'मोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनबाय जानो हागौ आबौआ माबायदि बाथ्रा बुंदों उनिलनि थाखाय आरो माबायदि रिप्लाइ होखो बिथांखौ, नङा होमब्ला? थ' जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन। थ' लोगोफोर, जियानो जादोला जायखियानो जायामोन, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हानायसिम आं नोंथांमोननि सेरावहाय आं बेबायदि मोजां भिडिअखौ आरो आपडेट होबावबाय थानो नाजागोन। नोंथांमोननि सापर्टआ आंनि थाखाय अरायबो थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरोना। थ' बिदिब्ला बाय बाय, आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन।